Good morning to all. खुलुमबाय बयनिसिमबो फिन खेबसे आङो चेनेलावहाय फैफिनबावनाय जाबाय। स' लोगोफोर जायफोरा इन्टारेस्ट मोनो निश्चय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन आरो भिडिअआ मानि सायाव जागोन नैबे टाइटेल आरो बेबायदिनो थाम्बनेलफोरावहाय नायनानै निश्चय नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ आरो आङो बेबायदिनो क्लिप्सखौबो लागायनानै होखादों भिडिअनि सिगाङावनो। थ' बे क्लिप्सखौ नायनानै निश्चय बयबो मिथिखाबाय जानांगौ ना जोंनि गेजेरावहाय बेबायदिनो ससियेल नेटवर्किं साइटआव जोङो गोबांथार भिडिअसफोर गोसारनाय जोङो नुनो मोनगासिनो दङ। बेबायदिनो ना गोबांथार ट्रेडिं एप्लिकेशन्स लानानै बेबायदिनो फेक एप्लिकेशन्सफोरखौ दिनै फोसावनानै ना थ' गोबां प्रलोभन होनानै बेबायदिनो रांफोर आर्निं खालामदोंमोन आरो जायफोरा गिरेप्टार जागासिनो स' नोंथांमोना बयबो मिथिगासिनोखा आरो जोङो नैबे ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय जोङो नुनो मोनगासिनोखा। थ' बिदिब्ला बे क्लिप्सआव होनाया जाहैबाय जोंहा बेबायदिनो सुमि बरा आरो लोगोसे बेजोंहाय बिशाल फुकन। थ' बिसोर सानैजों बेबायदिनो खाथि सोमोन्दो दंलायोमोन आरो जोङो बेबायदिनो बिशाल फुकनखौहाय जोङो गिरेप्टार जानायखौ जोङो नुनो मोनदों आरो दासिमबो सुमि बराखौहाय बेबायदि हमनो हायाखै बा हमनाय जायाखै जोङो बेखौहाय नुनो मोनाखै आरो समनि गेजेरजोंहाय जोङो बेखौहाय मिथिनो मोनगोन मा जालाङो ना। थ' आङो बिदिब्ला नैबे समावहाय बेबायदिनो आपडेट्स लानानै फैदों। आं बादिगाहाय बेबायदि सुमि बरानि सायाव जुबिन दानाव सोंनायाव बेयो जुबिन दाया मा फिननाय होखो थ' एसे क्लिप्सखौ नायनानै लादो फानियावनो होखो ना मा होखो स' नोंथांमोनाहाय बेखौ मिथिनो मोनगोन आरो ना। বৰ্তমান যিটো প্ৰসংগ আছে এখন ট্ৰেণ্ডত আছে কি হ'ব এখন ফটোক লৈ লুকাই আছে লুকাই নহ'ব। बेबायदिनो निश्चय नोंथांमोना क्लिप्सखौ नुखाबाय थ' जोंनो समा खिन्थागोन मा जागोन ना थ' जोङो बयबो मिथिनो मोनगोन सोर साबैसेया आरो बेसेबां जना हमजागोन। थ' मामायाथ' जोंनि गेजेराव बेबायदि फोसावनानै होखाबाय सोरबा एक्टर आरो सोरबा एक्ट्रिस सोरबा क्रिएटर्सफोरबाबो खारग'नाय नङा ना थ' जोङो मिथिनो मोनदों। दा साबैसेया हमजागोन जोङो बेखौहाय समजों आरो बेबायदिनो टाइमजों लोगोसे जोङो नुनो मोनसिगोन आरोना। थ' जोंनि गेजेराव बेबायदिनो गोबांथार गोरोन्थियावबो फोसावबाय आरो सोरबाया बेबायदिनो मोननाय नुनानैबो फोसावबाय आरो माथो बुंबावनो बिनि सायावहाय ना। थ' जियानो हक लोगोफोर आङो दिनैहाय बांद्राय गोलाव खालामनो सानाखै आपडेट्सखौ जोङो बयबो मोनखादों सोरबा एक्टर एक्ट्रिसबाबो माने खारग'नाय नङा होननानै ना। थ' नायनोसै आरो बेसेबांसिम जोंनि बर'निफ्रायबो जोङो बेबायदि हमजाजेननायखौ नुबाय आरो साबैसे बेबायदि गिरेप्टार जायो जोङो समजों लोगोसे नुलांबाय थानो मोनसिगोन। दा बर्थमान जोङो नुनायावथ' बेबायदिनो हमजालांगासिनो आरो गोनांथि जायोब्लाना थ' दिनै CID निफ्राय लानानै दिनै CBI सिम सहैगोन थ' जोङो मिथिनो मोनगासिनो दङ। थ' निस्सय साबैसे जोंनि बर'निफ्राय बेबायदि फेक ट्रेडिंखौ लानानै दिनै हमजागोन आरो जोङो समजों लोगोसे मिथिनो मोनगोन। थ' बिदिब्ला लोगोफोर आं बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानासै आरो दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो एन्ड खालामबाय। गोजोन्थों, बाय बाय।